फाइनाय तालनि 25 अक्ट'बरनि सालमारिआव काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि कायसा कनफारेन्स खायजांनानै थाङै दङ एलटिबि हकतैसा रोंनखलाव अ पान्दानो बाहायके नायथथं मोजां थथक खायै तिसानाय होनैनो दिनै हकतैसा पुमां काउन्सिल नग कायसा कक चाबलायमं पान्दा खायजाखा अ पान्दाव फाइ मानजक फाइका काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि प्रेसिडेन्ट जुगेन्द्र देबबर्मा तै कनभेनार बीरेन्द्र त्रिपुरा तै जयेन्ट कनभेनार मनोज देबबर्मा सुंग्र तैबो 19 दफानि त्रिपुरा सारक जतन कुरुम कुथुंखाय फाइसक बायजा तैबो सायखाना रेखा काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि जयेन्ट कनभेनार मनोज देबबर्मा अ पान्दानि साल अंयां हांपानो 5000 नि सोलायफानो त्रिपुरा सारंनो कुथुम रिवै फुनंनाय तैबो सायखाना रेखा जे एडिसी एरिया हिकाबा त्रिपुरा एरिया इलिगेल माइग्रेंट खामानो तैबो बेबांनो कक सुक्रबै सालायनाय हनैबो सायखाना रेखा नायनायदि नरक चिनि कक त्रिपुरानि मांप्लिवो मात विजिट खायमानि मूल कारणखा सिनि फाइनाय 25 ताय 26 अक्टोबर जों सिनि काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि एनुअल कन्फारेन्स खायना थाङै दङ गांगै आ कन्फारेन्स न सक्सेस खायनानि बागै जों दिनै मिटिं मुखायलेका आं बुसकांनि सिनि एका कमिउनिटी हल गाबोन परे ताबुक सुमारो फायमानि गांगै स्पट विजिट खायै स्टल बुसुंनाय सेट बुसु कतरंनाय सतैनानि चानानि व्यवस्था बाहायके खायनाय आबनो तुई जों दिनै अरो स्पट वेरिफिकेशन खायकै ग्राउंड को नायखा विजिबिलिटी नायखा गांगै दिनै अक्रारबो तंमानि बरकखै थांबायका बाक्सा अब सालनै 25 ताय 26 रमै चलिनाय गांगै हमको तुइसानि थेंखलाव अंनाय 25 ताय 26 अक्टोबर गांगै सिनि जत दफानि सिनि दफा रक तंनाय এবং सिनि टारगेट अंखा प्राय 5000 माने गैदारिंग नि सिनि एक टारगेट दङ अब हायनो गैदारिंग या सिनि सिलेक्टेड सिनि दफानि बर रक कामी चौधरी रक हांकर चौधरी रक मयाल चौधरी रक पुमां बरक फायनाय अब हाय सिनि पुमां रुवाजा থেকে শুরু খাই যত দফানি আলাদা আলাদা যে পদবি দङ আবনি বরক যত নর ফাयनाय गांगै जों बेलेखेनो खातुंजाक ताय अजागा तेनि फायै बेलेखे बका स्रांका अजागाव जे सामुं तांनाय रक हायकै अजागानि कर्मकर्ता जारा हनिमानो बरक बेलेखेनो एक्टिव এবং जों तेनि कैसा प्लान खायका जे बाहाय बाहायके आसुक बरक गोबांमानो चारानानि थुनानि सतैनानि खिनानि बा मेडिकल सापर्ट रानि बाहाय बाहायके जों खायमान आबो जों तेनि गखा खेलायखा ताय बेलेखेनो खातंग थबो जे सिनि तेनि अरबो खरंनै एमडीसी बीरेन्द्र देबबर्मा ताय हंस कुमार त्रिपुरा बरबो फाय मानजा फायका এবং बरक साका जों एमडीसी हिसेबे फाया जों फायका जों दफानि खरकसा त्रिपुरा सांनि फायका এবং नंनि बिसिंतै सिनि थामसानि मारि गाहामके नुजाकु थामसा जों ओङै मानथु हनै बरक ककसारखा गाय अर कक साथाय कालायो सिनि प्रग्राम आगरतलांना तंमानि फायफानो सिनि हाबु बाग्रा साका सिनि बरक जिबाबे ताबुक माने जागा सेक जागै दङ जे आमतायो सिनि बरक जागा सेक जागै दङ आ जागारनि बरक न जों एवार खायना दरकार आउन बागै आव हायके नरक जेखाने एफेक्टेड एरिया आ जागा नरक खायदे हनै এবং আবনি বাগিনো जों तेनि ओ जागा हकतैसा हाय जागानो जों सिलेक्ट खायनाका এবং आगामी दिनो बाहायके सिनि त्रिपुरा सारकनो जों मोथाङैमान आबनो तैबो जों कक चाबलायनाय এবং आजराव नरक बसुनि लगि तंगानदे जों खायो এবং जों तामो सिनि मुभमेन्ट तंनाय जों नरकनो सिनि कन्फारेन्स नि परे जों माने स्राय स्रायके सायरनाय साबसे कैसे संमोन जे हदा दफानि बरक जे त्रिपुरा हाकेनि खातारनि बरक फायनायना त्रिपुरानि सिनि ताबुक साक जरासनि जे माने कक साबजा खाबो अंखा सिनि दुइटा इशु तै जों खायलायनाय कायसांका इलिगेल माइग्रेंट नेतै कायसांका सिनि कास्टमारि ल माने माने गोदोंमा जरा रमैसे पेंडिंग दङ आव बाहायके मानिमान ताइसे माने लैंड राइट्स नि बिसिंतै सिनि त्रिपुरा सानि माने हानि अधिकार बाहायके जों मानिमान आबनि तै जों कक चाबलायनाय गाबुनि बागै जारा एक्सपार्ट दङ लैंड रिफॉर्म नि बा लैंड राइट न तै सायमाननाय अब हाय बरक
fatarni bo ngi mano hingke tai customary loan tui sijak nukjak abo fatarni ngi mano kok chapjagui tongo even abo tamo takphano bumung saiman chugyako hingke illegal migrant to abo sara Bharatborsho ni se tabuk issue abo Tripura government chimiya Bharatni government se nai tongo je fatarni phainai rok o hani tifili thangtu hingke singbo aboni logi nani bagui no singbo kok chapjak এবং ত্রিপুরা হাস্তেনি সরকার বো ইলিগাল মাইগ্রেন্ট তো বেলাই সিরিয়াস নট তো খানা খানা যে অলরেডি ডিটেনশন বংনি বাগি ক্যাম্প খাইনানি বাগি রক পর্যন্ত সরকার ইয়াপি নাহারি দङ হনো ইনকে जों खाथुंगो जे जों जेटा वानसुगै दङ अ हाओ सिनि ত্রিপুরা सानि जागासिनि सेकजागै दङ या वानजिबो संनि बरक बो जारा শত শত বছর ধরে অ হাও দंनाय রক বরক বো তাবু একেবারে ন মাইক্রোস্কোপিংই থাঙ্কা বরক বো ইনকনো সংখ্যালঘু नङै थांखा जों जेमन बरक कमुङै थांखा हानि हिनो 10 बो अ हानि बो सारक गाके कमुङै थांखा फातानि से बाङै दंसि आबो बरक बो वानसुकतु जों कुनु बसंनि सिनि शत्रुया सिनि ত্রিপুরা सापानो जदि अ हाव हापाइके जों बरनो जों बिदेशिनि होननाय दिनि चाकमाफान हापाइतु जों बनो बिदेशिनि होननाय देबरमाफान हापाइतु जों बनो बिदेशिनि होननाय वानजिफान हापाइतु जों बनो बिदेशिनि होननाय अ हानि बोसा अ हानि बोसानि मुथुंनानि बगै जों जतन सांमा खायनाय